दिनै जोबोद मोजां फिल खालामदों मानो होनबा एग्जामा जोबोद गोरामोनबो आरो बे गोलाव प्रसेसजों बारखांनानै दिनै आल्टिमेटलि मोनसे पस्टआव सेलेक्ट जादों थ' बिराद मोजां मोनदों आं दा बेखौ मोननो थाखाय स्टाडिखौ माबायदि खालामदों स्टाडिखौ आं गाव लाइक पार्सनेलिनो खालामदोंमोन जेबो कचिं बेबायदि स्पेसिफिक लायाखै स्टेन्डार्ड बुकफोरखौनो माबादोंमोन फरायदोंमोन लोगोसे जिथुनाखि हाइ स्कुल लेभेलनि ससियेल साइन्सेस थायो माबा हिस्टरि मेइनलि बा जिअ'ग्राफि बेफोरखौनो फरायदोंमोन आरो बेजों काभार जाहैदोंमोन अलमस्ट खस्थ' खालामदों माने आइ आफा गैया सिनायथिखौ गासैबो आबुङै होलाय ओं जोंहानि न'आव ओरैनो आदा आरो फंबाय जमा मिलायनानै साब्रै जायो ओमफ्राय आरो आब'जों साबा टटेल जायो आरोना ओमफ्राय दायो जोंहा न'आव आं आरो फंबायजों थायोमोन ओमफ्राय आब'आ 2 years ago हाबा जाखांबायमोन हरेन बर'मोन बाबानि नामा ओमफ्राय आइनि नामा उबारि बर'मोन नोंसोर गावनो संनानै जानानै औ गावनो संनानै जानांगौमोन खस्थ' खालामनानै गावनो रां खामायनानै ओं टिउसन खालामोमोन बेखौ बाखि नोंथांनि जिखिनि माने बिदा दङ थ' बिसोर बहा थायो बिथांमोना माबायाव थायोमोन सासेया शिलंआव थायो सासे क'क्राझाराव बिसोरबो जोबोद मटिभेसन होबाय आवगायलांनो नोंथाङा बे एपिएससिखौ आनजादखौ होनो थाखाय सोरनि थुलुंगा मोननानै बेखौ आं एक्सुवेलि क्रेडिट जुदि होयो अब्ला जेब्ला आं ग्रेजुवेसन खालामबाय थादोंमोन पलिटिकेल साइन्सआव अब्ला मोनसे ओरैनो टपिक मोनसे दंमोन बिउर'क्रेसि होननानै ओमफ्राय बेयावनो बिउर'क्रेट्सफोरनि रल बेखौ फरायनो मोन्दोंमोन ओमफ्राय जोबोद इन्टारेस्टेड जादोंमोन आरोना थ' बे लेखानिफ्रायनो आं सानगोनखि आंना बे जिथुनिखि बिगिनिं दङ बे स्टार्ट जादों बिजिङा मामोन नोंथांनि फरायनाया मिडियामा आंना इंलिस मिडियाममोन माबायाव ग्रेजुवेसनाव हाइ स्कुलाव एसामिसमोन बांसिनै बुङो दिनै जेनेबा बर' मिडियामनि सोलाय माने गुबुन मिडियामफोरा बांसिन हेल्प खालामो बे नंगौ नामा बिदि नङा मिडियामा मोनसे बेयाव बेरियार जायो नामा मिडियामा बेरियार जानो हाया मानो होनोबा आंबो एसामिस मिडियामाव फरायदोंमोन स्कुलाव बाट आं चेन्ज खालामहैदों बेखौ अल अफ ए साडेन हायार सेकेन्डारि आरो ग्रेजुवेसन लेभेलाव आरो आं सानो पार्सनेल लेभेलाव जुदि ट्राइ खालामो बा एफर्ट खालामो अब्ला अबभियासलि मिडियाम क्यानट बी अ बेरियार खनबेसे माने एटेम्प्ट खालामखो बे आंनि फार्स्ट एटेम्प्ट आदसा बे जे बुङो मानसिफ्रा माने एटेम्प्ट खालामनो थांनायाव जोंनि बर' बिजोंनि माखासे स्टुडेन्टफोर दङ जायफ्रा माने दायो BA MA पास खालामना थाङो दा बिथांमोना टाफ होननानै बुङो नंगौ नामा एग्जामखौ ना एग्जामा टाफानो खिन्थु जुदि डेडिकेसन होयो कनसिस्टेन्सि होयो लोगोसे जुदि राइट मेटेरियेलफोरखौ मोनो अब्ला इजि जाहैगोन बे एग्जामिनेसना नोंथांमोनबा दायो कचिं लायाखै माखासेया माने कचिं लाब्लासो बेफोरखौ SCS बा APSC बा UPSCखौ आनजादखौ माने उथ्रिसारनो हायो होनना बुङो बेयो आंनि मथे नङा बेयो मोनसे मिथ दा फैबाय थानाय समाव जिहेतु जोंनि माखासे बर'नि माखासे लाइमोनफ्रा BA आरो MA खालामनानै ओरैनो दङ दा बेफोर बिथांमोनखौ जाहाथे नैबे एग्जामाव जाहाथे कसिस खालामो आं बिथांमोनखौ मोनसेल' बुंगोन जे जुदि एज लिमिटा बाराखै अब्ला ट्राइ खालामनांगौ बेखौ आरो इजिलि हागोन खिन्थु सिलेबास जिथु दङ बेखौ डाउनलड खालामनानै प्रिन्ट आउट खालामनानै फुरा गोसोआव लाखिजोबनांगौ जाहाथे माने मोनसेबो टपिकआ बारग'लाङा आरोना निउस पेपार फरायबाबो देग्लायनि जि आनजाद जादों बेखौ माने सत्सय बा निका होननानै बुङोना आंनि प्रेक्टिकेल एक्सपिरियेन्सनिफ्राय आं बेखौनो बुंगोन सिगाङाव मानसिफ्रा बुङोमोन माने बे ACS एबा ACS जानो थाखाय थाखा फैसा नङाब्ला गोब्राब होननानै खिन्थु देग्लायनिया एसे आलादा आं डिफारेन्सखौ नुदों मानो होनबा आंहाबो जेबो गैया अब्लाबो लाइक मेरिट बेसिसाव सेलेक्ट जादों बेनो आरो लाइमोनफोरखौ बेसिकेलि माबायदि होनना खावलायगोन जायफ्रा दायो इयुनाव जाय बिथांमोना होनो गोसो दं बिथांमोननि थाखाय बिथांमोनखौ आं मोनसेल' एडभाइस होगोन बेयो जाबाय माखि जिथुनिखि बिसिना प्लान दङ जब खालामनायनि प्लान बा बे एग्जामिनेसनखौ क्रेक खालामनायनि प्लान बे बुस्थुखौ एसे कंक्रिट लाखिनांगौ माने फिक्स लाखिनांगौ लोगोसे कन्टेन्टफोरखौ सोब जगार खालामजोबनांगौ आरो बे कन्टेन्टआवनो थानांगौ बारा कन्टेन्ट नागिरबाय थाबाबो गोमालाङो माने बेयाव आन्दायहैगोन स' ओंखायनो लेखाफोरखौ लिमिटेड लाखिनांगौ लोगोसे ससियेल मिडियाफ्राव टाइम स्पेन्डआ एसे खम जानांगौ मानो होनोबा एटेनसन डेफिसिट जाहैयो एटेनसन होनो हाया लिरनाय समावबो बुस्थुफोरखौ रिकल खालामनो हायि जाहैयो आरो स' ओंखायनो ससियेल मिडियाखौ एसे लिमिट खालामबा
इजिलि जाहैगोन बायदि आं मोनो नोंथांनिफ्राय मिथिनो लुबैदों जायफ्रा बेहाय माने दायो प्रिपेयार खालामनो थाखाय बबे माने बिजाबखौ माने एसे फल' खालामोब्ला गोरलै जायो बेखौथ' अनलाइनावबो मोनगोन खिन्थु अब्लाबो जुदि आं इन सर्ट बुंनांगौ अब्ला बुंगोन कि जिथुनिखि जोंना पलिटि दङ बेनि थाखाय इन्डियान पलिटि फरायनो हागौ ओमफ्राय आं रमेश सिंनि इन्डियान इकनमि फरायोमोन लोगोसे मोनसे एनशियेन्ट इन्डियान हिस्टरि होननानै लेखा दंमोन बेखौ फरायोमोन लोगोसे आरो NCERTनि जिथुनिखि लेखा दं बेखौबो फरायनो हागौ कम्पालसरिथ' नङा खिन्थु फरायबा एसे मोजांसिन लोगोसे निउस पेपारजों एसे आप टु डेट जाना थानांगौ आरो मस्ट इम्परटेन्टलि ब्रेनखौ बाहायनांगौ आरो साननांगौ if you are not thinking about the topic that you have recently studied then obviously you cannot do anything about that it is going to be just a mechanical learning बेसेबां रेंकआव आंनिया 20 मोन आरो दायो मा बिभागाव मा बिभागाव सार दायो इन्सपेक्टर अफ टेक्सेसआव मोनहैबाय आं लास्ट नोंथांनिफ्राय मोनसे मिथिनो लुबैदों सरासनस्रायै दायो गोदोआवथ' माने मबाइलनि सिस्टेम गैया खिन्थु दानिया माने मबाइलनि गेजेरजोंबो गोबां माने एसएसनि थाखाय प्रिपेरेसन खालामनो थाखाय माखासे माने जिखुनु मा होनना बुङो बेखौ लामाफोर बेखौ मोनो होनना बुङो मबाइलनि हेल्पजों ना मबाइलनि हेल्पजों जोबोद माने एक्सेसिबल जाबाय आरो आगोलनि जुगावबा गाइडेन्सखौ मोननाया गोरामोन खिन्थु आजिखालि इउटिउबाव थांनानै गाइडेन्स नागिरबानो मोनो खिन्थु खोथाया जाबाय मा बे गाइडेन्सखौ फल' खालामो ना खालामा फल' खालामोबा अबभियासलि साक्सेस जागोन खिन्थु फल' खालामाबा जिबायदि गाइडेन्स होबाबो अबभियासलि इट केन नट बि साक्सेसफुल मोजां मोनदों गोजोननाय मोनबाय बिराद गोबावनिफ्राय खस्थ' खालाम माने नेयै थानानै दिनै माने आंना फंबाया साक्सेस जाबाय आरो जिहेतु नोंथाङा बेहाय बिमा बिफा गैयिनि बेखौ रुलखौ लानानै जिहेतु जेरैबायदि मदद खालामदों बेयो दिनै जाफुंसारबाय दङ दा बै समाव दिनै जेसेबांखिनि खस्थ' खालामबाय दिनै जाफुंसारबाय दा बेहाय बिमा बिफा लोगोसे न'खरनि जायफोर दङ बिथांमोननि थाखाय माबायदि नागिरो नोंथाङा नैबे समाव गोबाङा बिदा थायो बिब' थायो माबा थायो खिन्थु बेबायदि नोंथाङा जेरैबायदि मदद खालामदों खिन्थु बेबायदिखौ जों नुनो मोना बिथांमोननि थाखाय मा होनो गिदिरथारथ' मदद होआखै ओमफ्राय बेनो आरोना फरायनांगौ टाइमाव फरायहोदों मा होनो स्कुल थांनांगौ समाव थांहोबाय अबे समाव फरायनांगौ अबे समाव फरायनाङा मा साबजेक्टखौ बोरै फरायो उन्दैनिफ्राय माने बेफोरखौ एसे गाइड खालामबोबाय आरोना आंबोथ' बारा रोंगौथि गैखाया नालाय मेट्रिकल'सो पास ओमफ्राय फरायनो मोनखादिया ओमफ्राय बिनिफ्रायनो माने आंनिफ्राय जेसेबां हायो बेखिनिखौ सहाय खालामबाय आरोना आं थाजासिमाव न'आवथ' नोंथांमोननि गैयैयाव बिथांमोना बिदा फंबाय सानैजों खस्थ' खालामो दायो आं हाबा जाहैनानै बोसोरनै बारबाय आरो ओमफ्राय बिदिनो मा होनो 10-15 दिनसोआव खनसे फैनानै न' बांफोर साफा खालामफैयो फरायसाया दिनै आसामनि गिदिर मासियाव जौगानाय गोसोखौ माबायदि नांदों गोसोआवथ' जोबोद रंजानाय मोन्दों जोबोद गोजोननाय मोन्दों बे धनस्रिघाट एरियायाव बिनि माबायाहाय जेनेबा जौगाखांनायाव हेफाजाब होगोन होननानै आं आसा खालामदों जोंनि फरायसालिनिफ्राय बेबायदि थांगोन होननानै माब्लाबाबो जों सानफेराखैमोन खिन्थु दा फुंखा बर'आ जोंखौ माने बांसिन गोसोआव माबा खालामनानै होबाय आरो जौगाखांहोनायाव गोबां हेफाजाब होदों होननानै आं साननाय थाबाय आरो दानि जायफोर फरायसाफोर फैबाय थादों बिथांमोनखौ मा होनना खावलायगोन दिनैनि सानाव जायफोर दायो फरायसा फैबाय थादों दानि बे फैबाय थानाय स्टुडेन्टफोरखौबो बेखौनो खावलायनो सानो फुंखाखौ माबा लानानै फुंखाखौ थुलुंगा खालामनानै बेबायदिनो आवगायलांनो हाथों होननानै आसा खालामनाय थाबाय आरो एसेनोसै আপোনাৰ অনুভৱ কেনেকুৱা আজি আমি খুবেই আনন্দিত ওদালগুৰি জিলাৰ পিছপৰা অঞ্চল হিচাপে আৰু সীমিত সা সুবিধাৰ ভিতৰত আমি তেওঁক যিখিনি শিক্ষাদান কৰিছিলোঁ অকল আমাৰ জৰিয়তে নহয় তেওঁৰ চেষ্টা লাগিব তেওঁৰ ঘৰুৱা পৰিস্থিতি আমি সকলোৱে জানো তাৰ মাজতো অত্যন্ত কষ্ট আৰু চেষ্টাৰ বলত তেওঁ আজি নিজৰ লগতে এই অঞ্চলৰ আৰু বিদ্যালয়খনৰো অলপ সুনাম কঢ়িয়াই আনিছে গতিকে তেওঁ আমাৰ অতি প্ৰিয় ছাত্ৰ আছিল নিয়মানুৱৰ্তিতা মানি চলিছিল আৰু অকল পঢ়া শুনাতে নহয় সকলো দিশত খেলা ধূলা নাচ গান বা বিভিন্ন সভা সমিতিত তেওঁ সক্ৰিয়ভাৱে অংশগ্ৰহণ কৰিছিল তেতিয়া আমি অনুভৱ কৰিছিলোঁ ইয়াৰ মাজত কিবা কোৱালিটি আছে আৰু ভৱিষ্যতে কিবা কৰিব বুলি আশা কৰিছিলোঁ সেই আশানুৰূপে আজি আমি তেওঁক লৈ পেলাই গৌৰৱান্বিত আশা কৰোঁ তেওঁ আমাৰ সকলোৰে অনুকৰণীয় হ'ব আৰু ভৱিষ্যত আমাৰ
যিসকল ছাত্ৰ ছাত্ৰী পঢ়া শুনা কৰি আছে আমি শিক্ষকসকল আৰু ছাত্ৰ ছাত্ৰীসকলেও দুগুণ উৎসাহ পাইছোঁ আৰু ভৱিষ্যতে এনেকুৱা ফল পাম বুলি আশা কৰিব পাৰি।